आथिखालनि सरकारखौ सांग्रेमा सोदोबजों रुजुनाया बेसेबां गनायथाव जागोन? मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङो नाथाय खामानियाव गैया। दिनै बेखौसो दिनै नुबाय थादों। बिथांमोननि सरकारा सांग्रेमा सरकार। जेरै फिसा जानो रोङै हिन्जावखौ सांग्रेमा होनो, दा बे इउपिपिएलनि सरकाराबो सांग्रेमा सरकार। नोंथांमोना मा बुंगोन? नंगौ, मोनसे समाव खुगानि लागाम गैयैखायनो गावनि दोलोनि बिबाननिफ्राय एरख'जादोंमोन। जाय समाव हादोरनि मानगोनां गेदेमा सुबुंफोरखौ लागाम गैयै बाथ्रा बुंनायनि जाहोनाव बिपिएफ लाइमोन गांखंनि बिबानगिरि प्रहलाद ब्रह्मआ एरख'जादोंमोन। बेबायदिनो फिन आरोबाव दिनै बिटिआर सरकारखौ लागाम गैयै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङो नाथाय खामानियाव गैया। दिनै बेखौसो दिनै नुबाय थादों। बिथांमोननि सरकारा सांग्रेमा सरकार। जेरै फिसा जानो रोङै हिन्जावखौ सांग्रेमा होनो, दा बे इउपिपिएलनि सरकाराबो सांग्रेमा सरकार। मानोना बिटिआर सरकाराव जायखियानो जाया मानो एबा बिटिआरआव जायखियानो सरकार जाया मानो बेखौ बुंथावै राव खोनासंथावै राव बाहायनाया थारैनो खोब लाजिथाव बाथ्रा। दिनैबो प्रहलाद ब्रह्मआ आथिखालनि बिटिआर सरकारखौ सांग्रेमा सरकार बायदि बायदि मुं सुनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जायखिजाया गेदेमा सुबुं एबा माबेबा सरकारखौ सांग्रेमाजों रुजुनाय सासे राजखान्थि दैदेनगिरिफोरा हारिनि सुबुंखौ बेसेबां मान होगोन, बिटिआरखौ बेसेबां मान होगोन, बेयो खोब साननो गोनां बाथ्रा। खौराङा जाहैबाय क'क्राझार बिसमुरिनिफ्राय सरलपारा थांलाय फैलाय लामाया गोलाव समनिफ्रायनो गाज्रि जानानै दं आरो बे लामाखौ माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफोरा जेसिबि लानानै फोसाबनो नागिरदों। नाथाय बे लामाखौनो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गिबि मन्त्रि पाक्का लामानि आसुनिजों फोसाबनाय खामानिखौ मावनो लाहार फाहार खालामगासिनो दं। बे समाव प्रहलाद ब्रह्मनि दैदेननाय मोनसे हानजाया फोसाबथाय खालामदों। बे समावनो मोनसे समाव बिपिएफ लाइमोन गांखं बिबाननिफ्राय एरख'जानाय प्रहलाद ब्रह्म बिथाङा आथिखालनि सरकारखौ सांग्रेमा सोदोबजों रुजुदों। मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङो नाथाय खामानियाव गैया। दिनै बेखौसो दिनै नुबाय थादों। बिथांमोननि सरकारा सांग्रेमा सरकार। जेरै फिसा जानो रोङै हिन्जावखौ सांग्रेमा होनो, दा बे इउपिपिएलनि सरकाराबो सांग्रेमा सरकार। थारैनो बेबायदि प्रहलाद ब्रह्मनि खनले बेबायदि सोदोब ओंखारनाया बिटिआरनि थाखाय बेसेबां लाजिथाव बाथ्रा। सांग्रेमा आरो बे सांग्रेमा सोदोबखौ माबायदि समाव बाहायो बेखौ जोंनि बर' हारिया बयबो मिथिगौ। जाय सोदोबखौ एसेबां सहसाव जों बाहायनो हाया, नाथाय बिटिआर सरकारखौ सांग्रेमाजों बाहायनाया बेसेबां लाजिथाव जागोन। नंगौ, बे समाव फिन आरोबाव मोनसे समाव सांग्रेमा सोदोबखौ बाहायनायनि थाखायनो हादोरनि मानाव गेदेर बिथांमोनखौ सांग्रेमा सोदोब बाहायनायनि थाखाय बिटिआर एबा बिपिएफनि लाइमोन गांखंनि बिबाननिफ्राय एरख'जादोंमोन प्रहलाद ब्रह्म बिथाङा। फिन आरोबाव दिनै बिपिएफनि माखासे मावथिफोरा बिसमुरिनिफ्राय सरलपारा थांलाय फैलाय लामाखौ फोसाबनाय समाव आथिखालनि बिटिआर सरकारखौ मासे सांग्रेमा सोदोबजों रुजुनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बे समाव आथिखालनि बिटिआर सरकारखौ सांग्रेमा सोदोबजों रुजुनानै लाजिथावना बाथ्रा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव जों प्रहलाद ब्रह्मनि बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों नोंथांमोननो दसे समनि उनावनो दिन्थिनो नाजागोन। नंगौ, थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिथाङा बिपिएफ दोलोआव थानानै बिपिएफ दोलोनिफ्राय एरख'जादोंमोन। जाय सोदोबखौ लागाम गैयै खुगा एबा लागाम गैयै बाथ्रा बुंदोंमोन, बेनि थाखायनो बिपिएफनि बिबाननिफ्रायबो बिथाङा एरख'जादोंमोन आरो गोलाव सम बिथाङा सिरि जानानै थानांगौ जादोंमोन। फिन आरोबाव दिनैनि समाव आथिखालनि बिटिआर सरकारखौ सांग्रेमा सोदोबजों रुजुदों आरो बेखौ लानानै गोबां सुबुंफोरा एबा आथिखालनि गोबां सुबुंफोरा बिथांखौ सोंखारनायखौबो नुनो मोननाय जादों। दानिया फैदों प्रहलाद ब्रह्म बिथाङा आथिखालनि बिटिआर सरकारखौ सांग्रेमा सोदोबजों माबायदि रुजुदों जों आबुङै मिथिना लादोनि। मावनांगौमोन जाय सरकारा बे खामानिखौ मावनांगौमोन, नाथाय दिनै रायजो राजाफ्रा गावसोरनो थाइसे थाइनै खांनानै मावनायाव दिनै बिथांमोना लाजिनांदों। बे सरकाराव आसा खालामनानै जेबो लाब गैया। परिबर्तननि नामाव परिबर्तन खालामनानै जोंनि जे मोनखानाय थाखानाय माखासे सम्पतिफ्रासो जोंहा गोमालांजोब्बाय। जोंनि बिटिसिनि गोहोफ्रासो गोमालांजोब्बाय। दिनै बिटिसियाव दिनै उन्नयननि खामानिया जेबो गैया। मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङो नाथाय खामानियाव गैया। दिनै बेखौसो दिनै नुबाय थादों। बिथांमोननि सरकारा सांग्रेमा सरकार। जेरै फिसा जानो रोङै हिन्जावखौ सांग्रेमा होनो, दा बे इउपिपिएलनि सरकाराबो सांग्रेमा सरकार। दा बेहाय जेबो उन्नति गैया। बे सांग्रेमा बादि थांबाय थागोन, बेहाय जों जेबो आसा खालामनानै लाब गैया। बिथांमोना बुंनायावल' गिदिर गिदिर बुङो, पिग मिसन, माबा अमा मिसन, बोरमा मिसन, दाउ मिसन लायो, नाथाय मोनसेबो मावफुंजाया। दिनै बोसोरथामाव बिथांमोना दाबो जे
20 किल'मिटार 30 किल'मिटार लामा बानायनो हादों होननानै दाबो बिथांमोना रायजो राजानो फोरमायनो हायाखै एसेम्बलि कुइसननि गेजेरजों बिथांमोना फिननाय होदों दासिमाव बोसोरथामाव 5 किल'मिटार लामाल' बानायनो हादों होननानै बे माखासे रिपेयारिं खामानियाथ' जाखागोन खिन्थु गोदान कनस्ट्राक्सन खामानिया दाबो बिथांमोननि सरकाराव जायाखै दा बेफोरखौ नुनानैनो बिथांमोना लाजिनांनानै मैया मानाव गेदेर एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा मोनायावनो जिसिबि लायब्रबनानै जोंबो बे खामानिखौ मावगोन होननानै बुंलाना लादों दा मावथों बे सरकारनि दायित्वखा नङा होमबा बिथांमोना मावथों जोंबो मावगोन बेसेबां मावनो हायो मावथों जोंथ' वेलकामसो खालामो सरकारा रायजो राजानि अभाब अभियोगखौ सुफुंना होनांगौ हान्था मेलाखौ मोजां खालामना होनांगौ सोलोंथाइखौ मोजां खालामनांगौ रायजो राजानि दुब्लिफ्राव मा जेंना जादों दै मोन्दोंना मोनाखै आबाद मावनायाव लोंनो दै मोन्दोंना मोनाखै सोरबाया लेखा फरायनो थाखायनो लेखा बायनो हादोंना हायाखै स्कुलाव मास्टार दंना गैया बेफोर गासिबो नायनांगौआ दिनै सरकारनि दायित्व नाथाय बिथांमोना बेखौ नायाबालानो दिनै बेक्तिगत गाव गावसिनि माने स्पि बुंनायनि जे परिबर्तन बेखौसो दिनै खालामबाय थादों जों बेखौ नुनो मोन्दों दा बिथांमोना लाजिनांदों दा बेयाव बुंनांगौ बाथ्रा गैया बिथांमोना मावनांगौ जों लुबैदों इमिडियेट बे लामाया बिसमुरि टु भुटान बे रडआ हयथ' 4 लेन जायोबा मोजां दिनै जाबोगासिनो दं जेरावबो बिथांमोना लाबोनानै देखायफैथों मावनानै देखायथों मास मोनसेनि गेजेराव जागोन होन्दों मावनानै देखायथों जों वेलकाम खालामो नाथाय नैबे समावहाय जोंनि खामानिखौ जाहाथे बिथांमोनाबो बादा होआ जों ओरैनो रायजो राजाफोरनि जाहाथे गारि घरा मटरफ्रा गथ'फ्रा स्कुलाव कलेजाव थांनायाव मोजां जाहाथे हान्था मेला मोनो बेफार बानिज्य बे ओनसोलनिफ्राय गाइखेर गय फाथै दिनैहाय अनेकथा रोखोमनि आबाद जायो बे ओनसोलाव जाहाथे जोंनि टाउन ओनसोलावबो थांनानै बिक्रि बा फाननाय बायनाया जाहाथे मोजाङै जायो बिनि थाखायसो बे खामानिखौ मावनाय जादों इसिं बाथ्रा लाजिनांगौसि बाथ्रा जोंथ' जेबो दाय मावाखै बे जिसिबिया मा दाय जाखो जिसिबिखौ जों भारा लादों मावनानै होदों सरकारनि थाखायसो मोजां जेरेखम NGOफ्रा मावो नङा होमबा NGOफ्रा नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेसनफ्रा दिनै ससियेल वेलफेयार बिराद मावो ससियेल वार्क बिराद खालामो जोंबो एसे ससियेल वार्क हिसाबै लादों BPF दोलोआ बे सरकारनि हेंथा नङा बियो जों सरकारखौ सापर्टसो होनो नागिरदों नोंथांमोना मावनो हायाखै जों बेखौ जों सापर्टसो होनो नागिरदों सेल्फ कन्ट्रिबिउसननि दारै बे ओनसोलनि मोनब्रै BPF प्राइमारि कमिटिया गाव गावनो सरकारखौ मददसो होनो नागिरदों थाइसे थाइनै फैसाजों सरकारा हायाखै सरकारनि बाख्रिया खुंख्ला जानानै दङ गतिके सरकारा थाथ'दो जों मावनानै लानोसै बेथ' माने गाज्रि मोननांगौ सोरखौबा एरेस्ट खालामनांगौ जिसिबिखौ हमनानै लांनांगौ बेथ' सोब लासिं सिंनि बाथ्रा बिथाङा सापर्टसो खालामनांगौ जों BTCआव दा थाखा फैसा गैथ'वा लामा दालां बानायनायनि नांगौबा दे आं सिपिनिफ्रायनो जिसिबियाव थाव सोनानै हरनोसै नांगौबा जिसिबि बाराखौ आं हरसिगोन बेफोरबादिसो बुंनांगौमोन आरोखि सासे जुदि बुजिनो हानाय जुदि सासे दिनै माबानि सासे रिप्रेजेन्टेटिभ बा पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ बा दा लासिं सिं बाथ्रा आं खावलायगोन बिथांखौ जाहाथे बेबायदि खामानिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो रायजोखौ खामानि मावनो सुबिदा हो रायजोनो जे अभाब अभियोगखौ सुफांनायाव नोंथांमोनहा मदद खालाम बेखौ जों लुबैयो जोङो सोरनिबा माने मोजां खामानियाव हेंथा होनायखौ जों मोजां मोना नांगौबा सरकारा रायजो राजानिफ्राय मा लुबैदों बुंबाय था रायजोआ हायोब्ला मदद हरबाय थागोन सरकारखौ नोंथांमोनहा बहाबा नुसनाखैब्ला जों खोन्था हरगोन हायोबा मावनानै होफै बेखौ जों खावलायगोन आरोखि बे लामा लुफुंनायावबो ओरै ओनसोलनि रायजो राजाफोर नोंथांमोनखौ हेफाजाब खालामगासिनो दं रायजो राजाफोरनि हेफाजाबनि थाखायसो बे जाबाय थादों दा बिथांमोना नायबाय थादों बबाव हाखर दं बहा बाला अन्थाइ होदेरनांगौ बबेखौ बोरै जावस्लिम हरनांगौ बोरैबा दैया पास जालांगोन बेखौ बिथांमोनानो गाइड खालामगासिनो दं रायजो राजा ओंखारगासिनो दं दाख्लै 15 थारिखनिफ्रायनो दा बे सानसे नाङो सप्तासे नाङो ना सप्तानै नाङो जोङो बे खामानिखौ मावलांबाय थागोन बिथांमोना खोनादों बिसमुरिनिफ्राय मावदों होननानै मैया मोनानिफ्राय आराम्भ' खालामदोंनो जोंथ' दाख्लैनो आराम्भ' खालामदों दा बेवहाय बिथांमोनाबो मावथों जोंबो मावगोन बादा होलायनांगौनि खोथा गैया जोङो सरलपारानिफ्राय आप टु ओरैहाय बिसिबां हायो दिग्लि बाजारसिम हायोना बिथांमोना बोरै बिसिबां मावखोबोनो हायो जों मावलांबाय थागोन बे खुनु माने आफुथि थालायनो नाङा आं खावलायगोन आरोखि मानाव गेदेर एमएलए बिथांखौबो EM बिथांखौबो खावलायगोन जों मददसो होलायनांगौ रायजो राजानि उन्नतिनि थाखाय बयबो खामानि मावनो ओंखारदों खामानि मावनांगौ जोंनि उद्देश्यआ बेनो BPFनि मथ'आनो बेनो पिस इउनिटि एन्ड डेभेलपमेन्ट जोंनो सान्थि नांगौ खौसेथि नांगौ आरो जौगाथाय नांगौ जों जयै जौगाहोनांगोन नङा होमबा राजनितिकआ राजनितिक थाबाय थागोन रायजो राजाखौबो नोङो बिपदनिफ्राय रैखाथि खालामनांगोन बेसो राजनितिक सरलपारा आरो बिसमुरि बे 31 नेसनेल हाइवेनिफ्राय बिसमुरि बे भुटान रायजोसिम जे लामा दङ बे गोबां बोसोरनिफ्रायनो गोग्लैसोनानै दङ थांनाय BPFनि सरकारावबो जों बेखौ माखासे बानायना होदोंमोन आरो बानायबाय थादों आरो BTC इलेक्सननि सिगांबो जे आब' प्रमिला रानी ब्रह्मआ मन्थ्रिमोन बे लामाखौ मेम'रिटि
मेरामति खालामना होदों। नाथाय जों नुबाय थांनाय 2000 सननिफ्राय UPPL सरकार जानायनिफ्राय बे लामाया जे अबस्था जालांबाय 3 बोसोराव माने गारि मटर खारनो खस्थ' जाबाय, गोबां जाब्रथाय जालांबाय, गोबां जे गथ' जोनोम होनांगौ बिमाफ्रा हस्पिटाल मोनस्लाबलायै लामायावनो गथ' जोनोम होनांलायनाय गोबांथार माने जारिमिन जानानै थांबाय। दा बे खोथाफोरखौ सिन्था खालामनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दुखु खस्थ'निफ्राय रैखाथि होनो, दुखु खस्थ'निफ्राय जों आरायग' खालामनो थाखाय जोङो मोनब्रै प्राइमारि BPFनिफ्राय दिनैहाय सरलपारा, उल्टापानि, बद्रामपुर, बासबारि बे मोनब्रै प्राइमारिनिफ्राय रायजो राजाफ्रानो थाइसे थाइनै फैसा खांलायनानै JCB भारा लानानै थाव सोनानै दिनै बे खामानिखौ मावनाय जादों। जों थांनाय 15 थारिखनिफ्रायनो बे खामानिखौ जों आराम्भ खालामदों आरो जोङो जेसेबांथि हाया मास मोनसे नांथों बा 2 मास नांथों जों बेखौ मावनानै फोजोबनानै बे ओनसोलनि दुखु खस्थ'निफ्राय जे रायजो राजाफ्रा सैनांदों बेखौ जोङो आरायग' खालामना होगोन। बेहाय राजखान्थिनि जेबो मुलाम्फानि बाथ्रा गैया। जोंनि थांखिया बेनो बे सरलपारा उल्टापानि ओनसोलाव रायजो जानाय सावथाल, बर', राभा, गार' जेसेबां दङ बिथांमोनहा बे खैफोदनिफ्राय मुक्त जानांगौ, हान्था मेलाया मोजां जानांगौ। बेहाय गोबां रोखोमनि दिनैहाय आबादफोर दङ, मैगं थाइगंफोर फानो, गाइखेर बे ओनसोलनिफ्राय लानानै क'क्राझार टाउनाव लाङो, बङाइगाव टाउनाव लाङो, काजलगाव टाउनाव लाङो आरो आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव बे ओनसोलनिफ्राय गाइखेर लाङो, गय लाङो। जों खोनादों बेनिफ्राय माबानिफ्राय बांलादेशसिम गय सौहैयो। दा बेफोर माखासे बेफार बानिज्यफ्रा जाहाथे मोजाङै सोलियो, बे ओनसोलाबो उन्नति जायो, बे थांखिनि थाखाय दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा खोनानो मोन्दों रुलिं सरकारनिफ्राय नोंथांमोननि जिथु लामा फोसाबनाय हाबाफारियाव हेंथा फैदों होननानै, बेसेबां सैथो? दा बेखौ जों खोनादों, बादा होनायबो खोनादों। बेथ' लासिं सिं बाथ्रा। जे खामानिखौ सरकारा मावखानांगौमोन बेखौ बिथांमोना नायसनाखै, नुसनाखै। जेब्लानाखि जों BPF दोलोनिफ्राय रायजो राजाफ्रानो गरसे गरनै थाखा खांनानै लामाखौ बानायो होनबा लाजिनांदों। दानि जोंनि बे MLA बिथां मानगोनां लरेन्स इस्लारि बिथाङा थांनाय मोनायावसो बे खामानिखौ शुभारम्भ खालामलाबायबाय, लासिं सिं लाजिनाय मोननानै। दा लामा दालां बानायनाय खामानिखौ बबेबा समाव मोनायाव आराम्भ खालाम। আমি যোৱাকালিৰ পৰা 15 তাৰিখৰ পৰা আমি আমাৰ 4টা প্ৰাইমাৰী মিলি যিটো আমাৰ বিচিমৰে টু সৰলপাৰা যিটো ৰোড আছিল, এই ৰোডটোৰ মানে অৱস্থাটো বহুত বেয়া আছিল। আজিৰ পৰা বহুত দিনৰ পৰা মানে বহুত বেয়া। তাৰ কাৰণে আমি 4টা প্ৰাইমাৰী মিলি আমাৰ যিকোনো প্ৰকাৰে আমি ৰাইজৰ সহায় লৈ পেলাই মানে আমি ৰোডটো মেৰামতি কৰিবলৈ গৈ আছোঁ। কাৰণ এইটোৱেই যিটো কাৰণত আমি এইটো মেৰামতি কৰিব গৈছোঁ, মানে যিটো আমাৰ পৰিৱৰ্তনশীল চৰকাৰে যিটো আগত আমাক পৰিৱৰ্তনৰ শ্লোগান দি কিবা এটা আশা দেখাইছিল, আমাৰ চৰকাৰ আহিলে আমি 3 মাহৰ ভিতৰত আমি এই ৰাস্তাটো বনাই দিম বুলি কৈছিলে। এইটো ৰাস্তাটো এতিয়ালৈকে 3 বছৰ হ'ল বনোৱা নাই। তাৰ কাৰণে আমি আমাৰ নিজস্ব আলোচনাত আমি 4টা প্ৰাইমাৰীৰ আলোচনাত আমি এইটো কাম আৰম্ভ কৰিবলৈ গৈছোঁ। কাৰণ আমাৰ ইয়াত বহুত অসুবিধা। যেহেতু আমাৰ এই ৰাস্তাটো আমাৰ ইয়াৰ পৰা আমি কোকৰাঝাৰ যাব লগা হ'লে আমাৰ 40ৰ পৰা 45 মিনিট লাগে। তাতে আমি 3 ঘণ্টামান টাইম লাগে এতিয়া। কাৰণ ৰাস্তা অতিকৈ বেয়া। ডেলিভাৰী এটা লৈ গ'লে আমি কেতিয়াবা ৰাস্তাতে ঢুকাই যায়, কেতিয়াবা ৰাস্তাতে জন্ম হয় বাচ্চাটো, কেতিয়াবা আমাৰ সেই হাতী দি আমাৰ মানুহ খেদায়, কেতিয়াবা ধৰিব খোজে, কেতিয়াবা আৰু মাৰিছেও আমাৰ এটা সৰু ল'ৰাক। এইটো দেখি আমি অতিষ্ঠ হৈ এইটো কাম আমি আৰম্ভ কৰিবলৈ গৈছোঁ। আৰু এইটোৱে मावना होनायाथ' माने जोंनिनो मानगोनां प्राइमारि मोनब्रैजों बे जिनिसखौहाय मावनानै होनाय जादों। गोबाव दिननिफ्राय बिदिनो UPPL सरकारखौ दिनै आसा खालामनानै थादोंमोन। नाथाय बे UPPL सरकारफ्रा दिनैसिम दासिमबो माने लामा सामानि थाखाय जेबो एड खालामाखै। आरो बिसोरो जेनेबा माने बुंबाय थादोंमोन जे बे लामाखौ जासिगोन होननानै, नाथाय रायजो राजाफ्रा आसा खालामोमोन। ओमफ्राय बिनि गेजेराव बेबादिनो बिसोरनि खामानिया जानाय नंला होननानै जोंनि माखासे पाब्लिकफ्रा बेबादिनो जोंनो गरसे गरनै खांलायनानै जोङो बे लामाखौ मावलायनोसै होननानै जोङो दा बे जिनिसखौ मावनाय जादों। नाथाय जोङो बेहाय जोंनि बे लामाया 40 किल'मिटार जायो सरलपारानिफ्राय लानानै बिसमुरिसिम। नाथाय बे लामायावहाय गोबां डिलिभारि केसनि मानसिफोर लाङो। बे लांनाय समाव 1 घन्टायाव सहैनांगौआ बिदिनो 3-4 घन्टा लायो।
दा बेनि खारनै जोङो बेहाय बे प्राइमारि मोनब्रैजों बेखौ मावनानै होदों। बाहाय गभर्नमेन्टनि जेबो सस गैया आरो सोरबाबो बाहाय हराखै। जोंनो जा सोरबाया गरसे गरनै हायो, थाइसे हायो बा 100 हायो बेफोरखौ लानानै जों बेखौ मावनाय जादों। नोंथांमोननि थाखाय जिथु हान्थामेलानि सुबिदा मावना होदों बेयाव बेसेबां गोजोननाय मोनदों? जोंथ' जोबोद गोजोननाय दङ जोंहा, खारन जोङो जाय सरकारखौ जों आसा खालामबोदोंमोन नाथाय बिसोर खालामाखै। दिनै गोजोनथाव जोंनि थाखाय बिथांमोना बेबादि मावना होनायनि थाखाय जोङो खुब रोजा रोजा साबायखर होयो जोङो बिथांमोनखौ। जाहाथे उनफ्रावबो बेफोरबायदि हालादा फैयोब्ला जोंखौ मदद होयो, जोङो बेबादिनो जों आसा खालामनाय थाबाय। अभी हमारा यहाँ अभी स्टार्ट हो गया हमारा काम यहाँ बीपीएफ गवर्नमेंट से अभी स्टार्ट गवर्नमेंट ने ऐसे अभी तो हमारा प्राइमरी का हमारा जो मेंबर है वो सब हम लोग मिल के अभी ये काम कर रहे हैं। अच्छा हुआ है। अभी हमारा रास्ता भी बहुत, रास्ता के वजह से हमारा जो भी माल इधर सामान हमारा तामल सामल जाता है वो अभी मतलब गाड़ी भी भेजने के लिए मना करता है वो लोग, क्योंकि रास्ता अच्छा नहीं है। अभी मतलब वहाँ अभी 10,000 के गाड़ी का भाड़ा 10,000 रुपये है, वो लोग मतलब 15,000 रुपये मांगता है रास्ता के कारण से। अभी मतलब हमारा ट्रांसफर में बस समस्या हुआ है। अभी रास्ता बन रहा है तो अच्छा है, सबको अच्छा ही है। अभी जो भी गवर्नमेंट आएगा वो बनाने से भी अच्छा ही है। अभी क्या बोलेगा, इतना ही है हमारा। बीपीएफ का सरकार नहीं है फिर भी आप लोगों का ये अभी ऐसा है ना, अच्छा लग रहा है। अभी करा है, रास्ता खराब है, मतलब बहुत तकलीफ हो रहा है हम लोग। अभी डिलीवरी जब होगा हमारा रास्ता में आदमी मर जाता है। अभी मतलब कोई सुविधा नहीं है हमारा रास्ता में। जब डिलीवरी में मर रहा है अभी, तो जितना बीमारी है, बीमारी को तो अभी 3 घंटा 4 घंटा लगता है पहुंचने के लिए। बहुत असुविधा है पब्लिक के लिए। अभी मतलब अभी बन रहा है, अच्छा है। अभी तो हम लोग रास्ता बन रहा है तो 1-2 घंटे में पहुंच जाएगा। अभी अच्छा है, पब्लिक के लिए अच्छा है ये बात। तो सरकार को क्या अनुरोध करेगा? सरकार को, अभी सरकार तो कुछ भी नहीं कर रहा है। हम लोग कितना मतलब उसको साथ वो कर रहा था, करेगा ना क्या बोल के इतना भरोसा किया था, अभी तक नहीं हुआ है। तो फिर भी अभी दूसरा नहीं कर रहा है तो ठीक ही है। अभी ये सरलपाडा, उल्टापानी, बद्रमपुर, वेस्ट मालीगाउँ 4टा प्राइमेरीको हामी सल्लाह गरेर एक्जिक्युटिभ मिटिङ गरेर हाम्रो ब्लक कमिटी देवरगाउँसँग आलोचना गरेर हाम्रो बाटोको धेरै ठुलो समस्या भएको कारणले गर्दाखेरि आलोचना गर्दाखेरि हामीहरूलाई ब्लकले पनि निर्देश दियो, तपाईहरूले मिलेर काम गर्नु सक्छ, राम्रो काम गर्नुको लागि सपोर्ट छ भनेर हामीलाई पनि ब्लक कमिटीले भनेको कारणले गर्दा हामीले अहिले काम स्टार्ट गरेको छ। हामीले जेसीबी ल्यायो, हामी सब प्राइमेरीको मान्छेहरू आपसे आप निस्केर यहाँनिर खट्नी गरेर हामी यो बाटो बनाउँदैछ, राम्रो काम गर्दैछ। राम्रो काम गर्नुको लागि सबले सपोर्ट गर्नुपर्छ। र अहिले हामीले परिवर्तन सरकारसँग बहुत आशा गरेको थियो। 3 साल बितेर गयो, केही हुन्छ होला, डेभलप गर्छ होला, जुन चाहिँ इलेक्सनको टाइममा एउटा नारा थियो परिवर्तन हामीले आशा गरेको थियो, तर परिवर्तनमा केही पनि हुन सकेन। आज यही बाटोमा सरलपाडामा नेसनल बुद्धिस्ट प्रोग्राम हुँदाखेरि हाम्रो अहिलेको बीटीसी चिफ प्रमोद सर आउनुभएको थियो। उहाँलाई पनि हामीले बाटोको कुरा राखेको थियो, म गर्छु भनेर जानुभएको थियो, उहाँले पनि केही गर्नु भएन। हाम्रो एमएलए लोरेन्स सरलाई पनि हामीले सरलपाडामा भेटेर हाम्रो बाटोको एकदम अवस्था घायल छ, हिँड्नु सक्दैन भनेर हामीले कुरा राखेको थियो, उहाँले पनि केही गर्नु सकेन। कुनै डेभलपको कुराहरू हामीले सरलपाडा उल्टापानीमा देख्नु पाएन। तपाईँहरूलाई थाहै छ हाम्रो बाटो खराबीको कारणले गर्दाखेरि उल्टापानीको एकजना सानो भाइ मतलब मर्नु पर्यो बाटोमा हात्तीसँग ठोकेर। त्यो स्थिति सबै न्युजहरूले हिजो देखाएको छ र हामी सबैले आलोचना गरेर अब त्यो भाइ मात्र नि धेरै मान्छे मर्ने एउटा स्थिति आइसकेको छ हात्तीसँग हाम्रो बाटोमा ठोकिएर। र अहिले हाम्रो ठुलो खर्च छैन, हामी सानो खर्च गरेर जस्ट रिपेयरिङ एउटा सिस्टममा हामीले लिएको छ यो बाटो। र यसको लागि मलाई विश्वास लाग्छ राम्रो काम गर्नुको लागि सबले सपोर्ट गर्नुपर्छ। हामीले नराम्रो काम गरेर गएको छैन, राम्रो काम गरेको छ। राम्रो काममा सबैले सपोर्ट गर्नुपर्छ र जति दिन लाग्छ हामी त्यति दिन गरेर जाने। र अहिले हामी कुरा सुन्दैछ बिस्मुरीबाट हाम्रो एमएलए लोरेन्स सरले पनि हिजोदेखि काम स्टार्ट गरे अरे भनेको कुराहरू सुन्यो। त्यो राम्रो कुरा हो, त्यसलाई हामी राम्रो कामलाई हामी सपोर्ट गर्छ, हामी एगेन्स्ट गर्दैन। र हामी आशा गर्छ हाम्रो एगेन्स्ट जुन चाहिँ युपिपिएलको साथीहरू छ उनीहरूले हामी बीपीएफले जुन राम्रो काम गर्दैछ त्यसलाई उनीहरूले पनि सपोर्ट गर्नुपर्छ, थ्याङ्क यू भन्नुपर्छ हामीलाई। र हाम्रो कुरा यही नै हो, हामी बेसी भन्नु चाहँदैन। जति दिन लाग्छ त्यति दिन हामी 4टा प्राइमेरी मिलेर हामी काम गरेर जान्छ। हामी यसलाई जुन पाराले हुन्छ गाडी अन्ततः 20 को स्पिडमा कुद्दै थियो भने 50 को स्पिडमा कुद्ने एउटा बनाउने एउटा ड्रिम लिएर हामी अगाडि बढाएको छ, त्यति हामीले गरेर जान्छ। थ्याङ्क यू। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन।
75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relative public school @gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।